हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दा आङो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। बे भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर, आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा दिनै बे आंनि भिडिअ लाबोनाया आंनि बे खोथाखौल' बुंनो फैदों लोगोफोर। दा जायफ्रा जोंनि गोबां मानसिफ्रा जोंना YBY नङा होमबा लोगोफोर, आरो माबा माबि भेक्सिन ना मा होनदों, आरो सिल टिम ना मा होनदों, बे गेम्स आरोखि ना, बे एप्स आरोखि लोगोफोर। दा बेवहाय गोबां मानसिफ्रा हाबनानै फैसा खामायबाय माबाय होनदों आरोखि ना लोगोफोर। दा बेफोर गासिबो नंगौ नङा गावसिनि सायाव, जायफ्रा मोनदों बे बुजिगौ आरोखि ना। खिन्थु एबारावहाय जायफ्रा YBआव दंना, भेक्सिनाव दंना, सेल टिमाव दं, बे बिथांमोनहा गावबागाव सोरबा जुदि फैसा खामायगासिनोबा खामायबाय था सिरि सिरि। आरो बावहाय सोरखौबा माबा नोंबो हाबदो मादो, नोंबो जयेन जादो, आंनि लिंकजों हाबदो, आंनि आइडिजों हाबदो, जानला मोनला खोथा बुंलाबायनाय नुयोब्ला, बा जुदि आंखौनो सोरबा जुदि बुङोब्ला, आंखौनो जुदि जयेन जानो मानो जुदि जादो होनफैलाबायोबा, खिन्थु मोनगोन होनखायो आं, मिथिबाय दा। आं खिन्थु जेंनासो दंखायो, मिथिबाय दा। खिन्थु बे बाराव जुदि सोरखौबा हाबदो जयेन जादो माबादो माबा जुदि आंनि मेगनजों जुदि आं नुयोब्ला, आं मा लादों बेखौ नायखा, मिथिबाय। नै बिदिसो मोनगोन, मिथिबाय। आयौ रे मा मोनगोन ओरैसो मोनगोन, मिथिबाय। खिन्थु जायहा थाखा खामायदों बे गावबो सिरि सिरि खामायबाय था, गावबो जयेन जाबाय था, सिरि सिरि लाबाय था जमा जमा। बावहाय खिन्थु सोरखौबा जयेन जादो, नोंबो हाबदो, आंनि लिंकजों हाबदो जुदि होनबावनाय नुयोब्ला, बा आंखौनो जुदि होनथारोबा, खिन्थु नै रुवा लाना सोसिगोन आं, मिथिबाय दा। बेखौ नायनानै लाखा रुवा, खिन्थु नै मोजाङै नायनानै लाखागोन, खिन्थु माराम खिजोबखानाय, मिथिबाय। बे आयौ रे मा माराम खिनाय खिन्थु नोंनि मोदोमाव साबजोबगोन। दाननाय लोगो लोगो, मिथिबाय। माराम खिनायनि रुवा दानजानायखौ मिथिगौ ना, बिनि बिसखौ। बे मारामा थाबोनाय लोगो लोगो खिन्थु नोंनि मोदोमा गासिबो माबा जाजोबो सिङाव, मिथिबाय दा। नै मिथिबाय दा, बेखौ नायनानै लाखा। आं हेल' खिन्थाखाबाय नै। आं होनखाबाय खिन्थु। दा दिनै भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। दा आं दिनै भिडिअआ जास्ट एन्टारटेनमेन्ट फानि भिडिअसो लोगोफोर। दा आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों, जेबो नङा, रावबो जेबो साननाङा लोगोफोर। बेवहाय आङो बुंदों, बेवहाय बिदि सोरखौबा दानथारगोन मागोन बेबायदि बुङाखै लोगोफोर। जास्ट एन्टारटेनमेन्ट फानि भिडिअसो आं लाबोनाय जादों। दा थेवबो आंनि बे जास्ट एन्टारटेनमेन्ट फानि भिडिअ लाबोनायजों लोगोसे आंनि बे फंसे खोथाखौ बुंनो नागिरदों लोगोफोर। दा जायफ्रा मोजां मोजां गेम्स, मोजां मोजां एप्सफ्रावहाय हाबनानै जायफ्रा बिथांमोना थाखा खामायगासिनो, खामायबानो जाबाय। आरो बेवहाय दा मिथिनाय बादिब्ला दा फुरा YBY नि गरम जागासिनो दं। सोरबा मानसि थैलायनायबो नुबाय YBY नि थाखायनो। दा बे आरोखि ना साननो गोनाङा। दा ओंखायनो सानै हयै जायफ्रा बाहायदों बे बिथांमोना गावबागाव बाहायबानो जाबाय। दा सोरखौबा जबरदस्ति सोनाय मानाय बेफोरथ' जानो हाखानाय नंला, जा नुखाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों, नङा होमबा लोगोफोर। दा बेफोर आरोखि ना, जायफ्रा गोसो गावबागाव गोसोसै बेवहाय सोर मारै मारै फैसा खामायो बेखौथ' बोरै बुंनो हानो, नङा होमबा लोगोफोर। दा जेबो नङा लोगोफोर, दिनै भिडिअआ आंना जास्ट एन्टारटेनमेन्ट फानि भिडिअसो लोगोफोर। दा नोंथांमोना जेबो साननाङा, बेवहाय आं रुवा लानानै सोरखौबा माबा देखायनाय माने बे ओरैनोसो लोगोफोर, जास्ट एन्टारटेनमेन्ट फानि भिडिअ लाबोनाय जादों। दा बेनो आरोखि ना लोगोफोर। दा दिनै भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।